हायुङारि मानास हाग्रामायाव गिख्रंथाव जाथाय। दावबायारिफोरनि गारियाव गाग्लोबदों मासे गिदिर गान्दाया। मानासनि बासबारि रेन्जनि मथनगुरि बासबारि लामायाव बे जाथाया जादों। जोबोद गोख्रै होसोनायाव दावबायारिनि गारियाव गिख्रंथावै सौग्रावदों गान्दाया। ड्राइभारनि गोख्रै खालामनायनि थाखायसो खुनुरुखुम जिउ रैखा मोनो दावबायारिफोरनि हानजाया। बङाइगाव अइल रिफाइनारिनिफ्राय फैनाय मोनसे दावबायारिफोरनि हानजाया मानासाव जिप साफारि खालामबाय थानाय समावनो बे जाथाया जादों। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय पुलिस पइन्ट साखाथिनि एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। 24 घन्टा सार्जेन एभेलेबेल मोनगोन आरो लोगोसे दंबावो माखासे सिबिथायफोर जेरै मोनफ्रोमबो रबिबार बारायाव इउर'लजिनि सिबिथाय, मोनफ्रोमबो रबिबाराव इनफार्टिलिटिनि सिबिथाय, मोनफ्रोम दाननि नैथि आरो ब्रैथि सनिबाराव डार्मेट'लजिस्टनि सिबिथाय, दानाव खेबनै कार्डिय'लजिस्टनि सिबिथाय, बेजों लोगोसे आइसिइउ, एनआइसिइउ, हिस्ट'पेथ'लजिनि सुबिदा दं। बे हस्पिटालाव गोबां सावस्रि फाहामनायनि राहा मोननो हागोन। बे हस्पिटालाव दं क्रिटिकेल केयार मेडिसिन, पेडियाट्रिशियन, जेनेरेल मेडिसिन, अबिएस एन्ड गाइनी, जेनेरेल सार्जन, अर्थ'पेडिक्स, अफ्थाल्मोलजिस्ट, एनेस्थेटिस्ट, रेडियोलजिस्ट, पेथोलजिस्ट, कार्डियोलजिस्ट भिजिटिं, इमार्जेन्सि मेडिसिन, न्यूरोसार्जन भिजिटिं, रेसिडेन्शियेल मेडिकेल अफिसार, फिजियोथेरापि, डायबेटोलॉजी, सार्जिकल गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, यूरोलॉजिस्ट भिजिटिं, ईएनटी, न्यूरोसाइकेट्री, डार्मेटोलॉजिस्ट भिजिटिं, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेन्ट आरो बे हस्पिटालाव आबुङै अट'मेटिक कम्पिउटाराइज्ड लेबरेटरीनि खाबु दं। बेफोरनि अनगायैबो 24x7 इमार्जेन्सि सार्भिस, आइसिइउ, एनआइसिइउ, इउएसजि, सिटि स्केन, एक्स-रे, इसिजि, फार्मासि, केजुवेलिटि, अपारेशन थियेटार सिबिथायनि गोबां खाबु दं। बांसिनै मिथिनो थाखाय कल खालाम 9365502048 9854081 948।